खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 7 अक्ट'बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय वेस्ट बेंगल CID आ दाखालि बावै नर्थ 24 पारागनास जिल्लायाव BJPनि लिडारखौ गावथारनाय केसजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनो हाबाय होननानै CID अफिसारा बुंदों आरो बे केसआव गोबां मानसिफोरबो दंबावो बिसोरखौ लासैनो हमजोबगोन होननानै CID अफिसारा बुंदों। लोगोसे आफ्रिकान स्वाइन फेभारखौ सन्देह खालामना आसाम गभर्नमेन्टनि अर्डारजों बुथारजानाय अमा फार्मनि अमा बिगोमाफ्रा गभर्नमेन्टनिफ्राय अमा बुथारजानायनि फैसाखौ मोनफिनगोनखौ सन्देह खालामदों। अमा फार्मनि बिगोमाफ्रा अमानि मोदोमाव टेस्ट खालामनाय जादोंब्लाबो मासेबो अमानाव आफ्रिकान स्वाइन फेभारनि जेबो सिन मोननाय जायाखै होननानै खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। गुबुन फारसेथिं आसाम डिब्रुगढ़ जिल्लानि टेङाघाट पुलिस स्टेशननि साब इन्सपेक्टरा 1 लाख रां घुस लादोंमोन। दा बे 1 लाख रां घुस लानायनि दायाव बे साब इन्सपेक्टरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीनि सासे 22 बोसोरनि बिजनेसमेन आमेन बाइस्लाया गावनि दिल्लीनि अफिसाव गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। जिउ फोजोबनायनि सिगां बिथाङा इन्स्टाग्रामाव भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। भिडिअ आपल'ड खालामनायाव गावनि जिउनि फोजोबनायनि जाहोनखौ गावनिनो बारग' बिजनेस लोगो सिख्ला आरो हारियानानि सासे मेथाइ खनगिरिखौ दाय होदों। बिसोर सानैया आमोननिफ्राय थगायनानै गोबां फैसा लादोंमोन आरो रांखौ हरफिनाखैमोन आरो गावनि बारग' बिजनेस लोगो सिख्ला जायबा बेजोंनो बिजनेस मावफायोमोन बै सिख्लाया साननै सिगां लोगो हमफैना गावनि गस्लाखौ बिसिना लानानै भिडिअ खालामदोंमोन आरो बेखौ जिनाहारि केस होगोन होननानै आमोन बाइस्लानिफ्राय 10 लाख रां दाबि खालामदोंमोन। दा बेनि जाहोनावनो बिथाङा गावनि जिउखौ गावनो फोजोबना लानांगौ जाबाय। लोगोसे आसामनि थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव का आन्दलनाव जिउ गोमानाय 5 सुबुंफोरनि न'खराव राहुल गान्धी आरो तरुण गगৈ बिथांमोना थांनानै न'खरनि मानसिफोरखौ लोगो हमहैदों। माने थांनाय डिसेम्बर दानाव का आन्दलन जादोंमोन ना, बै आन्दलन जानायाव आसामनि 5 सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन। दा बैसोरनि न'खराव राहुल गान्धी आरो तरुण गगैमोना थांनानै खौरां लाहैदों। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि हाथरास जिल्लायाव दाखालि बावैसो जानानै थांनाय केसनि दावरावानो जोबथ'वाखै। जोबथ'यैयावनो आरो फिन खेबसेबाव हाथरास जिल्लानि आलिगढ़आव सासे 6 बोसोरनि गथ'साखौ गथ'सानिनो बाहागि बिदाया जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामखांनायनि उनाव गथ'साखौ दिल्लीनि गंसे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय लाबोनाय जादोंमोन। नाथाय ट्रिटमेन्ट खालामफुबाय थानाय समावनो बे गथ'आ जिउ गोमानांबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आसामनि नर्थ लखिमपुर जिल्लानि DFO जादब चन्द्र नाथ आरो ACF जेम्स-उद्दिन आहमेदखौ एन्टि करप्शन संगालिफोरा गहायथ'नि बिपुरियानि मोहाम्मद जामिरुद्दिननिफ्राय 50,000 रां घुस लानायनि जाहोनाव एरेस्ट खालामनाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो जुदि दासिमबो नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।